साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। दा जोंनियाव 1100टा पस्ट खालि दङ। बे 1100टा पस्ट खालिखौ सेंसन खालामनानै मानसिनो साख्रि होनो दाहाथों मोनसे पलिसिजों बिपि एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै हाइकर्ट केस होदोंमोन। बे हाइकर्ट केसखौ जोङो नाङै थांनाय बाराव देरहानो हाबाय। दा नैबे 1100टा पस्ट खालि थानायखौ जोङो दिनै नटिफिकेसन होनानै साख्रि होनो हानायनि अबस्थायाव फैबाय। बिनि अनगायैबो मोनसे खोथाखौ नोंथांमोना साननानै नाय, जोङो फ्राय माने 900निख्रुइबो बांसिन टेट फोरोंगिरिफोर जायफ्रा माने रेगुलार नङामोन साख्रिया, बेखौ जोंनि दिनाव रेगुलार खालामना होदों, जायखौ बिपि एबा खिफिया गुजुआमोन। बिनि अनगायैबो 1999 मायथाइयाव जा अपारेशन ब्लेक बर्डनि गेजेरजों मा होनो साख्रि होनाय दङमोन, फोरोंगिरि साख्रि होनायफोर, बेखौ जोंनि काउन्सिलाव थानाय जेसेबां अबिबिफोर दङ, अपारेशन ब्लेक बर्डनिफ्राय मोननाय साख्रिफोर, बेफोरखौ जोङो दाखालि थांनायाव फोजोबबाय। सानैसो थालांदों, माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनखौ होनो हायाखै, बेखौबो जों फोजोबगोन। गतिके जोंनियाव होनायनि बेलायाव, साख्रि होनायनि बेलायाव, मावनायनि बेलायाव जों माब्लाबाबो केरफिन खालामाखै। अपोजिसनाथ' गोबां बुंखागोन। खोन्थाया बेनो, बिथांमोना गाव गावनि जाथि बंस'खौ होनायनि थाखाय बिराद धान्दा खालामोमोन। जोंनि दिनाव बिदि गैया। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।